आंनि गोसोआव दाखालिनिफ्रायनो मोनसे साननाय सिखांदों जे थारैनो एबार मानसिफ्रा गोसो गोरबो सिंनिफ्रायनो आंखौ मदद होनो ओंखारबोबाय नामा होननानै। मानो होननानै बुङोबा गामि दरसेनि गावबुरा बरायनाय मानि बे बिराद गिदिर बाथ्रा। आरो बेनिखायनो आङो दिनै रायजो राजानि आशीर्बाद बोर लानानैनो दिनै गिदिंगासिनो दं आङो रायजो राजाफोरनि खाथियाव। नाथाय आंनि गिदिंनायनि थांखिया भट बिनायनि नङा। आं रावनावबो आखाइ खबजोबनानै भट बिनोबो गिदिङाखै। आं बेखौसो रायलायनो गिदिंदों, भटखौ मानो होनांगौ आं। आंजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर गिदिंफादों। आरो आंजों ज' मिटिं जायाखैबाबो बिथांमोना गामि गिदिंनानै बुजायगासिनो दं। एबाराव इलेक्शनखौ मानो गेलेनाय जाखो? दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिएफबि प्रग्रेसिभ, एनडिएफबि जयेन्ट एक्शन कमिटि गासै लोगो नांनानै इउपिपिएलखौ मानो मदद होनाय जाखो? बे बाथ्राफोरखौनो दिनै बुजायगासिनो दं। दा बेखौ रायलायनोनो आङो दिनै मानसिफोरजों रायलायदों। आंनि जुक्तिखौ आं होदों, मानो आं गसंदों आरो नों मानो आंनो भटखौ होनांगौ। आरो बे रायलायनायनि गेजेरजों जेला रायजो राजाफ्रा बुंबाय जे जों नोंनो भटखौ होसिगोन हारिनि गिदिर सात्रनि थाखाय होननानै, अब्लासो आं रायलायनायखौ जाफुंसारनाय बादि मोनदों। आंनि रायलायनाया जाफुंबाय होननानै आं साननानै लानो हादों आरो। मैया दाखालिनिफ्रायनो आं नोंथांमोननि बाक्सा जिल्लायाव हाबदों आरो दाखालिबो आं फैखांबाय। मैया सानसे थाल्ला तामुलपुर एसेम्बलि सेगमेन्टनि सिङाव आं गिदिंदोंमोन। तामुलपुराव फ्राय मोनब्रै मोनबा मिटिं खालामदों। मानो होनो बुंदों आंलाय? बर' रायजो राजाफ्राथ' हाजार फैदों। बेजों लोगोसेयैनो इउपिपिएल हान्जायाव आदिबासि, मुसलमान, बाङालिफ्राबो स' बे दलाव जगदान खालामदों, हाबदों। मानो? मैया खालाकुसियाव मेल खालामबाय, 100 जनसो आदिबासि आरो मुसलमानफोर हाबबाय इउपिपिएल दलाव। कुमारिखाटायाव मेल खालामबाय, 80निफ्राय 100 जन आदिबासिया इउपिपिएलआव जगदान खालामबाय। नाग्रिजुलि गुवाबारियाव प्राय 40-45 जन बेंगलि समाजनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलआव जगदान खालामदों। सुक्लाय सेरफांनि अमृत नगरावबो मुस्लिम बेंगलि लोगो नांनानै इउपिपिएलआव जगदान खालामदों। आरो थांनाय 2014 सनाव आङो तामुलपुर समस्तिनिफ्राय बिराद खम भट मोनदोंमोन। आङो। नाथाय मैया मानसिफ्रा, गासैबो हारिनि मानसिफ्रा ज' फैनानै हराव आंखौ बेंखन रायलायदों। बाङालिफ्राबो, ब्रह्म साहब, जोंखौ नोङो बिजेपिनो भट होगोन होननानै साननो नाङा, बिपिएफनो भट होगोन साननो नाङा। जों दिनै परिबर्तन लुबैदों। नबसरनियानोबो भट होगोन होननानै साननो नाङा। जों नोंनो भट होनो ओंखारबोबाय। आरो मैया रायजो राजाफ्रा हिसाब होदों, तामुलपुर समस्तिनिफ्राय खमसे खम 50,000 भट मोननो हासिगौ जों एबार। नोंथांमोननि सापागुरिनिफ्राय आं बेसेबां मोनामोन। जोंहा हितेश बसुमतारी होननाय सासे दैदेनगिरि दंमोन, एक्स एमएलए। 10 तारिख फेब्रुवारियाव खिन्थु बियो बिपिएफआव जयेन जाबाय, हाग्रामाजों गोदना गोबालायहैबाय। 9 तारिख फेब्रुवारिसिम नाथाय हाग्रामाखौ गुन्दा लुसारनानै रायबाय थादोंमोन बियो। 10 तारिखआव हरसेनि गेजेरावनो मा जादु नांखो, हाग्रामाखौ गोदना गोबाहैबाय। बियो एसेम्बलियाव गेलेनानै गासै 27,000ल' भट मोनदोंमोन। दिनै आं मसलपुराव मिटिं गाबोबाय, राबाङाव मिटिं गाबोबाय आरो बिनिफ्राय जलागाव मिटिं गाबोबाय। बिनि आगोलबो आङो दमदमा, बागानफारा, बरमा ओनसोलनि गोबां जायगायाव आं मिटिं गाखांबाय खेबसे फैनानै। दिनै आरो लास्ट लोक्षि बाजाराव जि महरखौ नुफैबाय आङो। हयथ' नोंथांमोननि बे सापागुरि समस्तिनिफ्रायबो आङो फैगौ 2019 सननि इलेक्सनाव
40निफ्राय 45,000 भट मोननायनि मोनसे अंकखौ आं नुनो मोनबाय। चिरां जिल्लायाव बिजनी आरो सिडली समष्टि मोननैयाव BPF गैला होनबाबो खथि गैया। बिजनीयाव खमैबाबो आङो 40-45,000 भट मोनगोन आरो सिडली समष्टिनिफ्राय खमबाबो 70,000 भट मोनगोन आं। क'क्राझार इस्टआव प्रमिला रानी ब्रह्मनिबो न', हाग्रामानिबो न'। बिराद जुजिदों गाव गावनि मान सन्मानखौ बासायनो। बे समष्टियावबो जेननांगौ जायोबा मा जाबावगोन नालाय। नाथाय बेयावबो बंगाली, मुस्लिम, आदिबासी, बर' जेरैबायदि जावरिखांदों, हयतोबा भगवाना जोंखौ जुदि एसे नायहरदेरोबानो क'क्राझार सानजा समष्टियावबो जोङो देरहासार जानो हागौ। पश्चिमावथ' जों देरहाखाबाय। मानोना पश्चिमाव बर'निख्रुइबो बांसिन मुसलमान भट दङ। बर'आ नैथियाव, राजबंशीया एसे आरो बाङालि एसे दङ। मानो जों देरहादों? गासै मुसलमान भटआ जोंनोनो होजोबसिगोन। मानो होननानै बुङोबा AIUDF दला अदरदि नाजमलनि हानजाया जोंखौ मदद होलाबाय, जोंखौ सापर्ट खालामबाय खला खलिबाबो। आरो बेनिफ्राय बिथाङा गसाइगाव खनसे, धालिगावआव खनसे आरो नैबे भबानिपुरथिं खनसे आंनि थाखाय भट बिनो मिथिं गाफैगोन बिथाङा हेलिकप्टार लानानै। बे हिसाबै मुस्लिम मानसिया जोङो भट होजोबनोसै। क'क्राझार वेस्ट गसाइगाव जों देरहाजोबगोन। बे हिसाबै दिनैनि दिनाव 4.5 लाखनिफ्राय 5 लाख भट मोननानै देरहानायनि मोनसे अंकआ फैगासिनो दङ। नबसरनिया 2.5 लाखनि बारा भट मोनलिया। खारन बेनो बाङालिफ्रा होला। बाङालिया जोंनोसो होसिगोन आरो BPFनो एसे थांगोन। मुसलमानाबो बेनो होला। मुसलमाना जोंनो आरो कंग्रेसनो होसिगोन। BPFनोबो एसे होगोन। नबसरनियानो होनाय नंलिया। मुसलमान आरो बाङालिफ्रा गैयाबा नबसरनिया 6,37,000 भट मोनदों नालाय मा जानो 4 लाखआ थारला थांखागोन मुसलमान आरो बाङालि गैयाबा। 2.5 लाख भट मोनगोन। थेवबो नाजादों जोंनि गेजेराव अर सुना होनानै बोरैबा गेजेराव थंब्लेट थाङो नामा। नै दाखालि स्क्रुटिनि जादोंमोन। सरनियाखौ लोगो मोनदां। मा बुंदों ब्रह्म साहाब, एबार बारा नोंनिथिं बारबाय होनना बुंबाय आंखौ। आं बुंबाय हाब नोंसो MP, आंसो नोंजों हागोन। दाबो नोंजों दं बारा होनबाय आङो। नङा नङा नङा, एखेबारे दिसाया सोलायबाय, नोंनिथिं बारगासिनो दं। सानैबो हेन्डशेक लालायलायनानै शुभेच्छा होलायलायबाय, बेस्ट उइशेस होलायलायबाय। राजनिति आसा शब्द राभायाबो आंखौ बेखौनो बुंदों। दा बाथ्राया इन्टारेस्टिं बाथ्राया मा जादों मिथिबाय? हाग्रामा महिलारिया आंखौ बिराद रायगासिनो दं, प्रमद बर'खौ रायगासिनो दं। जोंखौ मा नोंसोर जेबो फेक्टर नङा देरहाया होनना बुङो। खिन्थु हाग्रामा महिलारिया बेखौबो बुंगासिनो दंलायो, आंहा जुजिनांगौआ UPPL जोंसो होननाबो लायो बियो। मैयाना दाखालि श्रीरामपुराव आदिबासिफोरनि मिथिं जादों। बिथांनि डेपुटि चिफ खाम्फा बरगयारिया लेक्साराव मा बुंदों? आदिबासि रायजोफोरखौ बुजायदों आरो जाय बर' रायजो राजाखौ लानानै आन्दलन खालामबोदोंमोन जों, बे बर' रायजो राजाफ्रा जोंखौ नागारलांजोब्बाय होननानै बुंदों आदिबासिफोरखौ। आरो नोंसोरसो जोंखौ बासायनांसिगोन होननानै आदिबासिफोरखौ खावलायदों आरो। दाखालि थांदोंना थाङाखै आं मिथिया। आंनि नमिनेसनाव बिथांमोना थांनो हायाखै हयतोबा। क'क्राझाराव ओइदिन 1.5 लाखनि बारा मानसि जमा जादों नमिनेसननि रेलियावनो। बबेबा सागरनि दैया लोमसाव फैजोबनाय बादि। हाग्रामाया ओइदिन गहपुराव मिथिं दंमोन जाहैबाय। सासे गथ'आ मबाइलाव देखायबाय थादोंनो, नैलै माथो उरखाव गोरानि माबायाव नमिनेसनाव 1.5 लाख मानसि जाबाय, बोरै जाखो? बेखौ होननानै माथा गरम जानानै हाग्रामाया प्रमद बर'खौ फायखारि होनबाय, गबिन्दखौ फायखारि होनबाय, आंखौबो खनफा खननै होनबाय आरो फायखारि। फायखारिया सोर खालामदों? आसल खोथाया नायनो थाङोबा थाखा थफ्ला लायै लायै भट बायनाय गामि गामि गिदिंग्रायाथ' बिसोरसो नङा होमबा? नङा? जोंथ' थाखा थफ्ला लानानै भट बायनो गिदिङा, जोंलाय बोरै फायखारि जानो? हारिनि थाखाय खामानि मावनाया फायखारि जायोबाथ' दे अरजाया फायखारि बुंनायावबो। नाथाय नों मानि फायखारि खालामदों? थाखा आरो राजनितिक क्षमतानि फायखारि खालामदों।
मोजां फायखारि गाज्रि फायखारि मोननै रोखोम थायो मोजाङा गय बागाननिफ्राय गयखौ बायनानै लांनानै मोजां मोजां हाथायाव फानहैयो गाज्रि फायखारिया नाथाय बायना लांनानै गावनि गदाउनाव सोहैग्रोयोनो बेनिफ्राय गाज्रि गयखौ लगायनानै बाजाराव फानो जोंखौनो मोजां फायखारिसो नरेन्द्र मोदीखौबो राहुल गान्धीया चौकीदार होननानै जंखायाखैमोनबा नरेन्द्र मोदीया रागा जोंदोंमोन आंखौ चौकीदार होनदों प्राइम मिनिस्टारखौनो नाथाय उनाव नरेन्द्र मोदीया बुजिबाय रागा जोंबा जानाय नङा जाय हाथियारजों बे दामदों बे हाथियारजोंनो आं दामफिनगोन होननानै मैं चौकीदार हूँ बुंनानै लाग्रा जाबाय दिनै मा नुदों सारा इन्डियायाव बिजेपिनि मानसिफ्रा मैं भी चौकीदार राहुल गान्धीया साबसेखौ चौकीदार होनना रायनो दाना आं दा ओंखायनो बुंलांनो नागिरदों नोंथांमोना हाग्रामामोन फैयोबा बिथांमोननि मानसि फैयोबा रायजो राजाफ्राबो गासिबो जोंबो चौकीदार होनजोबनांसिगोनसो हाग्रामाया साबसेखौ चौकीदार बानायो मा चौकीदारथ' नङा फायखारि जोंबो फायखारि गासिबो फायखारि जाजोबनांगौसो जाहैबाय बेफोर बाद दोन बे मा मावनो ओंखारदोंबालाय खौसे जानो थाखाय 2017 सनाव बर' थुनलाइ आफादा मिटिं लिंनानै जोंखौ लिंदोंमोन आंबो थांदों आं बेयाव लेक्सार होदों आंनि खाथियावनो बिश्वजित दैमारि दं रिहन दङ कमलि बसुमतारी दं नेताफोर दंजोबो आं ओइदिन आसि थुयै बुंदों नोंथांमोना एनडिएफबि जेंनाखौ सुस्रांनाय बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनायनि लिडारशिपखौ नोंथांमोनानो आवगायनानै होफैदो जों पार्टि दाबायबाबो पार्टि थार्टि गारजोबनानै नोंसोर जों ज' थांसै आंनि लेक्सारखौ खोनानानै दावरावआ होनदोंमोन बिश्वजित दैमारिया नोंनि खोथाखौ लानानै जोङो सिटजों रायलायनोसै देर बोसोर थांबाय रायलायनो लाइजाम हरबाबो रायलाया खौसेया जायाखिसै ओंखायनो जों इलेक्सन गेलेनो गोनां जाबाय दिनै जोंनाव मोनसे अग्नि परिक्षा जादों अरनि आन्जाद दिल्लीया बुंबाय थादों नोंसोरजों आन्दलनाव मानसि ओंखारो नाथाय हाग्रामाया एमएलए देरहायो नोंसोरजों आन्दलनाव मानसि ओंखारो नबसरनिया एमपि देरहायो मानसिफ्रा नोंसोरजों गैमारा नामा दिनै प्रमान खालामनो गोनां जादों बे ओनसोलाव थाग्रा मानसिफ्रा जोंजों आन्दलनल' खालामफाया राजनितियावबो जोंजोंनो दं बिनि ओनसोलनि राजनितिया जोंनि आखायावसो होननानै जों प्रमान खालामनांगोन दिनै देरहानानै आं गेलेनो गोसो गैलामोन इलेक्सनखौ आंखौ दासो गोदान केन्डिडेट होदो होननानैबो आं बुंदोंमोन नाथाय आन्दलनखौ नोंनो बुजिखाबाय दिल्लीखौबो नोंनो बुजियो होननानै आंखौनो गसंनो थिनफिननायाव आं दिनै गसंदों गणतन्त्रनि दावहारु आङो अन्यायनि हेंथायै जुजिबोनायाव दावहारु आङो सासे दावहारुनि धोरोमाव दावहा जोबागौमानि दावहा गारनानै थांनो हाया बुजिदों दिनै आंनि लोगोफ्रा गावथार जाजोब्बाय अनिबाबो गावजादोंमोन रबिराम नार्जारिया गिनानै खारलांनानै हाग्रामाजों थाहैबाय हितेशआ थाहैबाय केबेन ब्रह्मआ थाहैबाय थावरिनो हायाखिसै गुलिनि गेजेरावबो थानानै दिनै आं गसंनानै दं आंखौ सिगिनोबो हायाखै दिनै जुदि रायजो राजाफ्रा आंनि बे जुजिनायखौ मान होनानै जुदि आंखौ देरहासार खालामो आं साननानै लागोन पृथिबियाव बयनिफ्रायबो देरसिन देरहानायखौ आंनो देरहाबाय आंनो मोनबाय नोंना आंखौल' केन्डिडेट दासान साफ्रोमबो केन्डिडेट नोंथांमोना साननानै ला गाव गावखौनो बेनिखायनो साफ्रोमबो देरहानांगोन न'खर देरहानांगोन गामि देरहानांगोन ओनसोल देरहानांगोन होनबा आं देरहासार जागोन हागोन ना हाया बरा होनायल'जों जानाय नङा बेंनांगोनबो गावबुराफोरखौ बुङैखा गामियाव थांखि लानानै थाथों हराव थाखा राननाया बन्द जानांगौ नङाबा जानाय नङा बे फायखारिफ्रा मनायाव थाखा लायै भट बायनो थाबायगोन जाहैबाय बैसागुनि उनाव फैसा दाबो फैयाखैनो फैसा दासो जमा जाहांदों जाहैबाय बिपिएफनि मानसिफ्रा खिन्थु दा मावनो गोसो गैया आंहा बिपिएफखौ लानानैबो गासै बिपिएफनि मानसिफोरखौबो आङो गाज्रि मोना नाथाय बिपिएफआव सोर थांखि लायो हाग्रामा महिलारिया हारसिं थांखि लायो प्रमिला बायदिया गावबो बुंबाय बायदोंनो आंथ' गेलेनो गोसो गैथारामोन हाग्रामाया थिननायखाय गेलेबाय आं
दाखालि क'क्राझाराव बुंनानै लादोंनो बे इलेक्सनखौ देरहागोन ना देरहाया भगबानासो मिथिसिगोन। आसा बिदि सानबायबा बिटिएफनि नेताफोरखौ आं खावलायनो दा नेताफ्रा बुंब्लाबो गोरोबनो गोसो गैया जायोबा रायजो राजाया गोरोबहोनो हायो। बे इलेक्सनाव नोंथांमोना बावथ'दो बिपिएफ होननानै हारिनि खोथाखौ सानदो आरो हारिनि सार्थआव दिनै जोंनो भट होनानै आंखौ देरहाहोयोबा हाग्रामा महिलारिया गाबोन खौसे जानायनि थाखाय रायलायाबा गवा बियो। ओंखायनो आङो खावलायगोन जानला मोनला मानो बुंलाबाय थायो। दासान्दिथ' माथो बाजेटसो लेक्सार होयोनो बयबो नुयो बयबो। मानो बाजेटजों आं मिथिया गोसोफ्रा मोजां नङा खोमा। दाखालिबो गहपुराव मा लेक्सार होखो माबायाव उदालगुरियाव सर्बना सारा आसामाव बेखौ लानानै धिक्कार लाजिबाय मिनिजोब्बाय। आसाम माबा गभर्नमेन्टआलायनो सिख्लाफ्रा हाबा जायोबा सना होयो प्रग्राम। आरो हाग्रामा महिलारिया मा बुंबाय गभर्नमेन्टनि सनाखौलाय मोनबा लानांगौ खनसे हाबा जायोबा 1 तला मोनगोन खननैबा 2 तला खनथामबा 3 तला। हाबाया जायाखैबाबो सार्टिफिकेटबो लाना फैनांगौ जाहैबाय। बेलाय एसे लाजि फोनांनायसो जायाखै आइजोफोरनि सायाव। दा माबा सेल्फ हेल्प ग्रुपआव फैसा राननानै भट देरहानोनो आरो ओमफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौबो लेंहरो थाखाया हरा 10,000 हरनो होननानै लेंलाङो 500 थाखा साहा लोंनो हरो बुलायलायनाय जाबोयो। दाखालि कसुगावआव आइजो बिसिडिसिनि चेयारपारसना सासे हिनजाव लेंहरदोंनो 5,000 होनो होननानै थांबाय 200 हरबाय खेबसे नांलायनाय जाबाय भिडिअ रेकर्डिं खालामदों मानसिफ्रा। 200 थाखाजों साहासो लोंनो ना मटर भारा गारनो थाखाया बिदि मोना बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आसनिसो। देरहालांनायनि उनाव दाना माबा सिगिलाबायदोंलायनो माबा बिजेपि बा बिपिएफनो भट होआबा दिल्लीयावलायनो बबेबा बिराद गिदिर टिभियाव बर'निया सिखार हैयोलायनो। ओमफ्राय जायनाखि जोंनो बर'आ न'आ दानजोबगोन सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाया दानजोबगोन बबाव नुखो दुनियावलाय। आं लिरना हरनाय आं बुंनायजोंबा इउआइनि न' मोनो दा होआबा गवा अनेबाबो होदों बहाबा बेखौलाय बबाव दानलायबायगोन फालाय एथबां मिसा खोथाजों बुंलानानै बोरै जालायखो। दा जुदि बिनि सोलाय बे जुदि बुंफैयो दे जि जाबाय खौसे आवगायदिनिथ' बडलेण्ड जेंनाखौबो ज' सुस्रांलांदिनि हारियाव गोजोननाय खौसेबो लाबोदिनि आरो लोगोसे बर'नि राजनितियाव थांनाय 2014 जि मोनसे खहा जाबाय बे खहाखौबो सुफुंफिनदिनि नमस्वरनि आखौ फेजेननानै ओरैनोलायनानै जुदि आवगायबोयोबाथ' जोंनि अख्राङाव गोजोनानो गोजोन जागोन खुनु दावराव दावसि गैया। ओंखायनो आं दिनै बारा बुंला रायजोफोर बुंखाजोब्बाय एबसुआबो फोरोंगासिनो दं एनडिएफबिआबो फोरोंगासिनो दं इलेक्सना जानोसै मावफैनाया भट होनोल' मानो भट होनांगौ बेखौल' सोलोंनानै थाङालासेनो नैबे दायित्वखौ लानानै थांनांगौ जाहैबाय जायफ्रा फैयाखै बिसोरखौबो बुजायहोनांगौ मानो भट होनांगौ जोंनियाव